इस नार्जारि आगै हेल' थेंक इउ आंनि लिभ फैनायनि थाखाय इमान हराव आङो अन खालामना दोननाय नायदों आरोना ओरैनो रावबो गैथाराबा वाच टाइम जागोन ना जाया ओरैनो ट्राइ नायदां दाबो उन्दुवाखै नोङो इमान हराव इस नार्जारि अके होनदों आरोना मानो दाबो उन्दुवाखै इमान हराव नोङो मानसिफ्रा हर गेजेर गेजेराव अन खालामनानै दोनोना ओंखायनो आंबो दोनदों आरोना माबायदि बेसे जायो होननानै आरो आं डिउटियावसो दं आदसा अबाव थायो नोंलाय अबाव थायो इस नार्जारि मा डिउटि मावो ओमफ्राय आं हायद्राबादाव थायो आदसा मा खामानि मावो ओमफ्राय ओमफ्राय हायद्राबादाव थायो मा जायगायाव थायो ओमफ्राय मा मावो ओमफ्राय सारा ब्लक आयु आब' दाबो दं नामा दाबो गैया आगै सारा आङो ओरैनो अन खालामनानै दोननो नायदों आरोना मानसिफ्राबो माथो दोनलायलायो ओंखायनो मुटसो खालामनानै दोनदोंमोन आं ओमफ्राय उन्दुदोंमोन ओमफ्राय ओइ एस नार्जारिया फैबायना ओमफ्राय राव हरबाय नालाय ओमफ्राय आंबो राव हरबाय आरो दाबो उन्दुआ नोङो सारा आगै नोंबो दाबो उन्दुआ खैथायाव उन्दुयो थेंक इउ दे सारा आगै इमान हराव फैनायनि थाखाय दे एस नार्जारि सिकिउरिटि आदसा दे मोजां माव दे ओमफ्राय सारा ब्लग आगैया मा होनखो दासो सिरि मोनदों आंहाबो आयु मुगासे मोनलायलायबाय नों उन्दुनानै ए थाब उन्दुयो खोमा सारा आगैया एमबि जोबना उन्दुना दंमोन आयु हाबाब बिहरनांगौमोन बिना लानांगौ ओमफ्राय दा थाब उन्दुनांखानाय नंला बे साराया आगै नोङो ओमफ्राय जोंहा एस नार्जारि आगैया बबे जायगायाव थायो खिथाहरलाय दे सोर फैदों खामायनो हरलाय सोर फैदों औ आब' कार्डबो गैयाना दाबो कारेन्टबो गैयाना दाबो आदसा कारेन्ट गैया आरोना ओहो आंना फरायनाया जायासै कार्डबो गैयाना दाबोनो बुजियासै आंहा कमपलि आदसा कमपलियाव थायो ओमफ्राय बहानि एस नार्जारिया जादों आब' आदसा दे सारा आगै नोंनि न'आ उदालगुरियावमोन नामा ओमफ्राय एस नार्जारिनालाय बहा न'आलाय ओमफ्राय दे उन्दुफिननोसै आं आब' ओं दे उन्दुयोबा उन्दुदो आरो जेबो नङा उन्दुदो चिरांनिसो आब' आदसा आं चिरांनि आयौ सानैबो चिरांनि हनै चिरांनि माबायाबो चिरांनि सारा आगैयाबो चिरांनि ओमफ्राय एस नार्जारियाबो चिरांनि गुड नाइट दे आब' दे जागोन दे आगै दे उन्दुदो दे एमएमबि ब्लग बिबारि आनैसोआ उन्दुनोसै जालायो आङो उन्दुबायमोन आङो अन खालामनानै दोनदों आरोना ओमफ्राय गैयामोन रावबो ओमफ्राय जोंहा एस नार्जारि आगैया फैग्रोबाय ओमफ्राय राव होबाय नालाय ओमफ्राय आंबो राव होबाय आरोना माथो हारसिं फैनायखौलाय माथो राव होआलासिनो थानो होनना राव होबाय आङो नों दोनबाय एमएमबि आमाइसो ओमफ्राय सारा ब्लगआ लाइक होबाय थांबाय दे जागोन दे सारा आगै एमएमबियासो सिरि दंफैयोमोन आरोना साला
मानसिफोरालाय माथो हर गेजेर गेजेर अन खालामनानै दोनो। ओमफ्राय आंबो टेस्टिं नायनो नागिरदोंमोन आरोना आमाइसो बेसे बेसे फैयो बेसे बेसे मायो ओमफ्राय रावबो फैथाराबा बेसेबां वाच टाइम जायो बेखौ आङो ट्राइ खालामदोंसो। नोंनि एलबियाव आङो अन थानानै मुगासे उन्दुलांबावदोंसो एम एम बि आमाइसो। ओमफ्राय जोङो सारा आनैसो आंनाव थांलायबावाखै साराया उन्दुबायमोन नै एमबि जोबनानै ओमफ्राय सिरि मोनबाय ओमफ्राय आंनियाव दसे हाबफैदों आरो आब'आ बहानि होनदों जोंहा एस नार्जारिया। आङो माबानि गलाघाटनि आङो। ओमफ्राय एम बि आमाइसो दानो उन्दुआ ना एलबि बेरायथिंदों? एस नार्जारि होनदों आरोना। एमबि आमाइसो बेसे WC जाखो खिथालाय? जोंहा एस नार्जारिया माबा होआ नामा एलबि होआ नामा? आंनाव थांलाय नांलालै मा नांलालै मा होनोहाय? आङो थांगोन दे आं नोंनाव आधा घन्टानि बारा थादों दहाय ओमफ्राय आधा घन्टा सिरि थादों आं ओमफ्राय मोननैसो मेसेज हरनानै ओमफ्राय आङो उन्दुनो ओंखारनानै मुगासे उन्दुबाय मुगासे मोननानै ओमफ्राय सिरि मोननानैसो आङो दोनला होनदों नोंखौ जाम्बा। आंना एलबि होजाथ'वाखै आब' आथिया। बेसे जाखो साबालाय? 50थाजोंनो हायोना दाना एलबि होनो? 50थाल'सो नांगौ। सारा ब्लग एमएमबि आमाइसो चेक खालाम आं नोंनावबो हाबना फैबाय दाबो दोनाखै आरोना माबाया एमएमबिया बा उन्दुनोसै आं सिरि मोनना नायदोंमोन आं नोंसोरखौ ओमफ्राय जोंहा एमएमबिया मा होनखो आंनाव सानैसो थांबानो जायो। इस थाङोथ' रावबो थांथारै नङाना थाङो दा। माने नोङो लास्टाव होनाय जायो नालाय एमएमबि आमाइसो माने एमबिफ्राबो जोबनानै होनाय जायोना ओमफ्राय 12थाबासो गोदान फैफिननाय जायोना सोरनाबा नंगौना नङा सारा आगै नंगौना? ओमफ्राय साबा मानसि दङ ओमफ्राय माथो लाइकबो होआ माबो होआ साथामल' होखो दे। ओमफ्राय सारा ब्लगआ गुड नाइट आमाइसो होनदों। गुड नाइटनो आमाइसो। ओमफ्राय सारा ब्लगआ एसे थाब हो आमाइसो। सिगांथ' बिराद गोबावसो होबावोमोन आरो बेस्थ' मानसिफ्रा मेंनानै फैनाय आरो डिउटि मावोना बांसिनानो खामानि थाङो मा थाङो ओंखायनो माने थाब उन्दुयोना। 15ल'सै आंना साबसक्राइबारानो खमायफिनजोब्बाय। 15 माने 1500 नामा? हा आच्छा 15था एस नार्जारि 15था गोदानसोना नोंना चेनेलाबो जागोन दे नोङो मा होनो बिसोरजों लोगो दंना गैया साराजों ओमफ्राय एमएमबिजों लोगो गैयाबा नोंना ब्लु दंखायो लोगो खालामनानै ला बिसोरो रिटार्न हरगोन ना। अनलि आच्छा अनलि आरोना 15था गोदानसोना दा नोंना एलबिआवल' थांबाय था मालायफोरनि एलबिफ्राव थांनानै हो ओमफ्राय लोगो मोनो दा एलबिफ्रावनो मालायनाव एलबि थांना होनायाव बेखार जाया दे लोगो मोनो। ओमफ्राय एमएमबिया दाननोसै आनैसो बिबारि उन्दुनोसां दे आंनावबा दसेखौनो थाथारला। ओमफ्राय सारा ब्लगआ गुड नाइट आब' दे आगै दे।
ओमफ्राय दंखायो आदसा लोगो दंखायो आरोना। दे लोगो दंखायोबालाय जेबो नङा। MMB आमाइसो 1 घन्टा थानानै होयोबा नोंनाव गाबोन 2 घन्टा थानानै होगोन आं 11टानिफ्राय। आमाइसो 1 घन्टाल' थानानै हो नोङो। इस बाय होनबायबो आंनि खोथायानो जोबस्लाबासै माथो MMB। दे दाना LB आवनो थानानै बायो। मा होनदोंथाय थांनो बायो। आं दाना LB आवनो थांनो बायो। बायोथ' आरो आंबो बाबाय इदिनो ओमफ्राय आद्रा खिद्रा मावनानैबो दोनजायाना। बायोथ' आरो। आनसाबबो जाबाय थायो नालाय ना नोंनाल' जाया एस नार्जारि जोंनाबो जायो। बै मन' जानायफोरनानो आन जायो आरो जोंनालाय आरो फिसासो। मा ओंख्रि जाखो एस नार्जारि? कमेन्ट हराबा उन्दुलांगोनसो नै आंहा। ओमफ्राय एस नार्जारि मा दाबो डिउटियावनो दं नामा नोंलाय? बायोथ' आरो सामफ्रामबो LB खर' साख्रेबलायो। मानोना रावबो अलाव होआ। आयु आं जायजों लोगो जायो आं अल खालामखायो खायफासो खालामा खोमा आरोना। आं रावखौबो अल खालामफेरै दासिमबो गैफेरा आं बयखौबो खालामजोबो ओमफ्राय खायफानाव अल खालामनो माबा थायाना नटिफिकेसन थायाना अफ जानानै थायोना बेफोरावसो खालामनाय जाया आरोना। ओमफ्राय एस नार्जारिया होनदों आरो बाबाय आंबो बिराद बाबाय होमबाबो उफाय गैलाना आद्रा खिद्रा दोननोबो बोरैबा। ओंखायनो नोंहाबो खुलिबाय नालाय एकदम मोजां नांथाबथारदो आरो। नोंना LB होनायनि टाइम जाबाथाय LB होबाय थादो सामफ्रामबो। होमबानो WT आ लासै लासै बारायलांबाय थायो आरो। नोंहा दा हायद्राबादाव थायो ओमफ्राय बहाबा थांनाय मानाय ब्लग बानायनो हासै दा। जोंहा एस आगैमोनखौ आंना दासिमबो 107 जासिगौमोन। औ आनसाब जायाबा जासिगौमोन ना आनसाब जायोना। सानसेयाव नोङो बुरजा लानाङा ओमफ्राय आइडिफोर बिनानै लानाङा आरोना मेन आइडिफोरजोंनो लं भिडिअ नायनानै हो नोंबो ओमफ्राय जायजों लोगो जादों बेखौबो लं भिडिअ नायनो होबानो जाबाय आरो। सानसेयाव बाराल' लानाङा आरो 6टा 7टा 8टा बिदिल' लानांगौ आरो। खोब लाबा 10टाखौ लानो हायो आरो आन जाबावोसो बेनोबा। खायफा आन खालामनो होनानै खालामो ओमफ्राय माखासे गथ'आ YT आनो दानखायो आरो जेनेबा। दे सानैया सोर दं कमेन्ट हरलाय नायनां। सासेयाथ' एस नार्जारि दं ओमफ्राय सानैया सोर दं देलाय कमेन्ट हरलाय नायथारनां।
नायथारनां होननायखाय थांगारगारबायहाय। सोर दङ? दे कमेन्ट हरलाय। एस नार्जारि थांखो ना माखो कमेन्ट हरलाय देलाय। गणेश म्यूजिक कॉल हाय। हाय गणेश जी कैसे हो? बाव नामा गणेश जी? एस नार्जारिया दं आरोना बै दानि गणेश फैनायजों सानै जादों आरो गणेश म्यूजिक कॉल हा अच्छा तिन्नारा तिन्ना एमकुरा गणेश क्या सब्जी खाया गणेश? बागुन बागुनाबा बागुनाबा मैं ठीक हूँ गणेश। गणेश लाइक दीजिए लाइक मारिए लाइक जोंहा एस नार्जारिमोनखो आंनाव टटेल आं साब खालामनाया 400 दं। आच्छा 400 दं आरोना ओमफ्राय नोंनाव 400 गैबावा। आंनावथ' मेरला दं आङो डाटाखौनो अन खालामनो हाया ओरैबायदि नटिफिकेसन फैयो आयु खर' गरम जालायो। मालाबा इमारजेन्सि खामानि मावनोबाबो थुंटां फैलायबाय थायो। ओमफ्राय गणेश म्यूजिक कॉल एनटीआर ल' एकादा आवनारु गणेश एस नार्जारि होनदों आरो आंनाबो दं मेरला साब खालामनाय। नोङो बेसे गोबाव जाखो एस नार्जारि हायद्राबादाव थानाया? गणेश जी लाइक मारिए लाइक दीजिए थोड़ा एक। गणेश हाँ ओके। एट मार्चआव फैदों आरोना नोङो बे माबानि बे बोसोरनि मार्च एप्रिल मे जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर 6 मास जाबाय नामा एस नार्जारि?
आदसा दे मोजां मावबानो जाबाय आरो। ओमफ्राय न'आव थांगोन ना थाङा दानो? न'आव दानो थांथ'वा नामा नार्जारि नोङो? टु थावजेन्ड 27आवसो थांगोन आदसा दानो थांथ'वा आरोना दे गोदानसो फैदों आरोना थाबाय थाबानो जाबाय मोजां मोननानै थांबानो जाबाय आरो। ओमफ्राय दा डिउटियाव दं नामा होनदों नाइट शिफ्ट नामा? आदसा दे खैथायाव सुटि जागोन गाबोन ओमफ्राय? 'सिगां गुवाहाटियाव दंमोन आदसा गुवाहाटिनिफ्राय डाइरेक्ट हायद्राबादाव फैबाय नामा? न'आव थांग्रोना फैदों आदसा डिउटियाव थानाया नोंहा मबाइल इउस खालामनो मोनो नार्जारि? दे बिदिबालाय मोजां टाइम पास जायोना मबाइल मोनोबा। मबाइल मोनाबासो बरिं जायो मबाइल थाबा जेबो नङा दे। सासेया सोरथाय माथो कमेन्टबो हरा।
ससाइटियाव डिउटि मावबा मबाइल मोना। आच्छा बिदिसो आरोना। दे मोजाङानो होमबालाय। दा कल'नि गोदान खालामदों नालाय बेखायनो मबाइल मोनो। आच्छा दे मोजाङानो। ओंखाम जाखांबायमोन ओमफ्राय एस नार्जारि? मा ओंख्रि जाखो? फुंनि खैथासिम नोंना डिउटिया? भिन्दि आलु गोथावानो दे। खैथायाव सुथि जागोनदां डिउटिया नोंना फुंनि? फुंनि 8 बाजियाव। आच्छा 12 घन्टा नामा? दे। नै जोंहा थेफा गोरान कार्टुन। है लुदुरगे होनदों आरोना। आङो मा खबर? थेफा गोरान एफा हराव दाबो उन्दुआखै नोङो मेगन गोरा?
मेगन गिदिर थेंक इउ दे हर गेजेराव फैनायनि थाखाय। ओमफ्राय मा खबर नों दाबो उन्दुआ ओमफ्राय? लाइक हो माबार। आङो ट्राइ नायदों बेसे मानसि जाब्ला बेसे घन्टा थाबा बेसे आवार्स जायो बेखौ नायनो नागिरदों टेस्टिं। टेपा गोदान लाइक हो माबार। ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट हरलाय देलाय। जोंहा एस नार्जारि आगै दङ, ओमफ्राय टेपा दङ, ओमफ्राय सासेया सोरथाय? गांजेमा गांजेमा मा कमेन्टबो हरा बेलाय। साथाम दं माथो। औ दहाय साबा फैदोंमोन हर गेजेरबाबो थांफिनजोब्बाय। माखासेया माबायाखै कमेन्ट हराखै। साथाम साब्रैसोल' कमेन्ट हरबाय। ओमफ्राय औ साथाम दं माथो, साथाम दंथ' आरो। सासेया सोरथाय? सासेया एस आगै दङ, ओमफ्राय टेपा दं, ओमफ्राय सासेया सोरथाय? माखासेयाथ' थांखांबाय दे। टेपा आगैया मानो लाइक होआखै? लाइक होआ आरोना नोङो आंनो। एस नार्जारि होनदों जोंहा टेपा गोदान कार्टुना। लोगो जालाय लोगो गैयाबा सानैजों, लोगो दंबाथ' मोजाङानो दे, लोगो गैयाबा लोगो जालाय। गुड मर्निं। औ गुड मर्निं जाबायथ' आरोना। गुड मर्निं टेपा गुड मर्निं। ओमफ्राय जोंहा ओइस आगैया मा होनदों? आं राउन्डिं थांनि दे आब' अन थागोन। आदसा अके दे आगै थांबानो जाबाय दे। बेसे घन्टा राउन्डिंआलाय? मा ओंख्रि? मा ओंख्रि जानाय टेपा गांजेमा? खोनासंबाय थानोसै टेपा गोदान कार्टुन गांजेमा। कमेन्टबो हरा। सासेयाथ' सोर जाखो कमेन्टबो हरा। ओमफ्राय लुदुरगे गुड मर्निं। सान ओंखारबाय सिखारदो। उन्दुबावाखैनो सिखारदो जालायबावो ना? ना नों सिखारखाबाय उन्दुला ना मा जाखो नोङो? जोंहा टेपा गोरा टेपा नोंना
WT आ बेसे जाखो दे खिथाहरलाय रावबो गैया। खिथाहरखोमा जागोन दे खिथालाय ओमफ्राय थाब रिमुभ खालामबानो जाबाय आरो। सासे थांलायबाय साथामाव दे खिथालाय जोंहा ना नोंसो थांबाय थेफा गोरानासो। मा होनखो नोंलाय थेफायालाय ए खिफिगुलायनाय उन्दुलांबा लांफिनबायसो नामा दुर्गायालायनो है उन्दुआखै उन्दुआखै उन्दुनो ओंखारबाय ओंखारनायालाय 1 घन्टा ग्रोब थानानै होनि र' नोंबो थाना होदे थेफा आगै 1 घन्टा थानानै हो सोर सोर फैगौ हनै 3 जाबाय ओमफ्राय सोर सोर लाइक होआखै लाइक होदो आरो थांलायबाय सोरबा ए एस आगैया अन दं आरोना थेंक इउ आगै
जोंहा थेफा गोदान गांजेमा कार्टुन आइडि दंना गैया? आइडि दंबा हरदो आंनो। गिदिंखांबाय एस नार्जारि राउन्डिं खालामखांबाय। खैथायाव उन्दुयो जोंहा थेफा गोराना? नामाथ' मानो बिदि? माथो मानसियालाय मोजांथार। नामखौ खि बिदि लाबाय बायो। मोजां लाबानो जायो। माबा मिनिं दं नामा थेफा गोरान लानायाबो? उन्दुनो ओंखाराखै एस नार्जारि आगै? गिदिंगासिनो आब'नो गिदिंगासिनो आरोना। हारसिं ना लोगो दङ? गिगोन ना गिया नोंलाय? हराव राउन्डिं खालामनो गिगोन ना गिया? गियालै लोगोफोर दंदां ना? मा जाखो थेफाया माथो मेसेजबो हरा? नायबाय थानोसै दे गग'नो। गियाबाथ' मोजां दे। हारसिंसो आदसा। होमबाबो खाथियाव लोगो थायो दा ना? गोजान जायो आदसा। नुहुरलायो दा होमबाबो फन नाम्बारबो दंलायखायोबालाय ना? जायगाफ्रालाय माबायदि गिथावना ना मोजां ना फहर गासिबो? गिथाव मोजां।
उन्दुलांबाय नामा आब'नो? उन्दुनो ओंखारनायाथ' ओंखारबाय आगै। आङो माने 1 घन्टा खालामनो नागिरदों आरोना ग्रोबनो। ओ उन्दुथ'वाखै दे आं 51 मिनिट जाबाय दे आरो एसेल' नांबावसिगोन दे। 1 घन्टा ग्रोब जानो आरोना ओमफ्राय मासां भिउस जायो नायनि र' ओमफ्राय मासां आवार्स फैयो नायनि। रेगुलार नोङो थानानै होदोंना बेसे आवार्स फैयो नायनि र'। अके होनदों आरोना। माबा प्रब्लेम जाबायबा थांजागोन आगै जेबो नङा। 1 घन्टा जानो बारा नांला आरोना 51 मिनिट जाबाय आरोना। ओमफ्राय 9 मिनिटबानो 1 घन्टा फुरा जासिगोन आरो ओमफ्राय आं दोननो सानबाय आरोना। आंबो उन्दुनोसै आरो एलबि दोनखांबाथाय। सासेया सोरथाय खामानिखौनो खालामला सिरि थागासिनो। दे थागोन दे आब' दसेल'सै ना। औ दसेल'सै दसेयालाय। र' नोंनो दा आङो एलबि दोनखांबा मोननै आइडि हरगोन दे। सोर सोर दं नोंसा न'आव? एस नार्जारि आगै। आंबो 2 बाजियाव दसे उन्दुगोन। उन्दुनोबो मोनलायो नामा? उन्दुनो चान्स दङ आरोना। नार्जारि येस। उन्दुनो मोनबाथ' मोजाङानो दे उन्दुनो मोनथाराबासो मेगन मोदै जायोना। दे उन्दुनो मोनबालाय मोजां। डिउटि पस्टआवनो उन्दुयोना उन्दुग्रा जायगा दङ? दे जेरावखि उन्दुआ मानो मोजां उन्दुबानो जाबाय आरो थाल लानानै। बारा गैथारलाल' आगै 55 मिनिट जाबाय 55 आरो 5 मिनिट दंबावो र'। जाथारसिगोन। डिउटि पस्टआवनो उन्दुयो। आदसा जेबो होना नामा नुबा
गिदिरफ्रा। ए बुङो आरोना सिसि केमेरा दंना गैया? बिबारी हेलो बिबारी जी आकाश थैंक यू आकाश मेरे एलबी में आने के लिए थैंक यू सो मच। अभी तक सोया नहीं आप? गैया आरोना गैयाबाथ' मोजां होमबाबो डाइरेक्टलि नुबा रायगोन आरोना। दे थाल लाना उन्दुबानो जाबाय आरो। ओमफ्राय मिस इउ बिबारी जी आपका याद आ रहा था याद आ रहा था इसलिए मेरे एलबी में आ गया। मे बी आज इतना रात में फर्स्ट टाइम एलबी दिया है। ट्राई करती हूँ कैसे WT आता है। नोंनि गाहायाव थानायाबो नै हिन्दी रायलायग्राया हायद्राबादनिनो एस नार्जारि आगै। फैनायाव नुबा अपशन होयो आच्छा एबसेन्ट होयो आरोना नुब्ला आरो आच्छा ओंखायनोथ' मोजां उन्दुबानो जाबाय थाल लानानै आरो उन्दुनो ओंखारथारनायाव उन्दुआबाबो जायाना। आकाश प्रोग्रामर आपको नींद नहीं आया रहा है क्या बिबारी जी? नींद तो आ गया अभी पूरा 1 घंटा करके लेता हूँ और भी रख देता हूँ और सो जाएगा। इतना रात में अभी तक सोया नहीं है आकाश आप? खाना पीना हो गया? कितना बजे सोता है अब? आपका याद आया रहा था बिबारी जी। अच्छा ओके कोई दिक्कत नहीं है याद तो आना चाहिए कभी कभी। ओमफ्राय एस नार्जारि जोंहा न'आव साबामोन आब'आ हाबा जाबाय। आच्छा दे मोजाङानो दे। र' 1 मिनिटल' थासै आगै दे दोननोसै आंबो ओमफ्राय नोंबो उन्दुबानो जाबाय। ओमफ्राय दोनखांनायनि उनाव नोंनो आइडि हरगोन दे आं मोननै आंजों खस्थ' थाफानायनि थाखाय। ओमफ्राय आकाशा मानखौ बहुत आपका याद आता है आपका ठीक है मोनबाय आरो आगै घन्टासे जाबायना दोननोसै आङो। ओमफ्राय दोनबाय दे आगै आङो। आपका कोई बॉयफ्रेंड है हाँ ऐसे बात नहीं है ठीक है आकाशी बाय गुड नाइट अभी रखती हूँ मैं।